गावनि आदमा जिउखौ बावना 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु बालु फाथियानि दावहासो नांफिनबाय। Hanja
दिनै बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जाबावबा जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय। नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ। नै हुरखारि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि। फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो। नोंसोर खौसे जा बर'फोर, खौसे जा। दाबो सम दं। मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै। गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदो। गुबुना हरै जोंखौ खैसासो साफिनबावबाय। नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जायो। खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासारनायखा खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासारनायखा गावस्रानाया जेंना गोसो बे दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया गावस्रानाया जेंना गोसो बे दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया दिन दिन